41 বছর सिगां तिनिति दिनेनो तिनिति हाय सालानो भारतनि पार्लामेन्टआव एडिशनो बाहायनो आसाम हास्ते मेघालय हास्ते रगनि हाय ए चिनी महाराजा बीर बिक्रम जे एरिया रिजार्व थाइकलां थांमानि 7,000 स्क्वायर वर्ग किलोमीटर नो 6 शेड्यूलनि बिसिङाव खबै ओ हानि बसारकनो हा कमाया नातै बरनि हुकुमो मुकुमो बरनि तांबिति बरनि कन्स्टिट्यूशनल राइट कमाया नातै हिनै खाय रजाकमानि आ सालनो जों बिसि ब्रुम ब्रुम नो एडीसी फाउंडेशन डे 6 शेड्यूल मानमानि साल है जों पालाय दङ दिनै खातुं खादा खायै जों जतनो फासे गोनाङै पालाय दङ फियाबा वाति फैमानि दैलमानि नक वाकमानि लामा बायमानि कारणे चिनि गोबां मा आमचायो पालाय मालाया हायपानो एडीसी हेडक्वार्टर जोंगर जतनो चिनि दिप्रासारो चिनि एडीसी एडमिनिस्ट्रेशन नि फासिंति ओ मानमानि सालनो जों पगैमाया ओ मानमानि सालनो जों तेबो चिनि एडिशनल फान कराग्रिनानि दिप्रासारनो तेबो फियकना बागै तेबो मान थाइमान रनान बागै चिनि सान मुंबाय ओ 6 शेड्यूल नो अमेंडमेंट खाय तेबो अपग्रेड खायनि सानै जों तिन ओरे लिखा लेखा जतनो हामबाय जतनो खाका हाम चिबाय ते खलमुंगिया फारो चिनि फाउंडेशन नि देन सालो हामबाय